खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबाय, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। रायजो-सभानि मासिआ लांदां जानानै दङ। बेखौ लानो थाखाय नमिनेसन गथायदों बिस्वजित दैमारिया। रायजो-सभानि मासिखौ लानो थाखाय बिस्वजित दैमारिया गांसे आर'जलाइ गथायदों आरो बे समावनो सर्बानन्द सनालाबो बेजों लोगोसे थाफागोन होननानै खौराङाव मोन्नाय जादों। 14.2 किल' गेस टेंकिआ दा 50 रां बारायबाय। सिगाङाव 768 राङाव मोनोमोन, दा 818 राङाव लानांगौ जाहैबाय। दा 50 रां बारायनानै होबाय। गेस सिलिन्डारखौ सिगाङावबो 25 रां बारायनानै होखादोंमोन, दा 50 रां बारायनानै होनाय जाहैबाय। मैया एबसुनि जोनोम सानमोन। 54थि एबसुनि जोनोम सानखौ जोंनि बर' जायगा जेरावबो फालिदों आरो गुवाहाटियावबो मैखोमैनो एबसुनि जोनोम सानखौ फालिदों। जायगा गोबां एबसु इउनिट अफिस एबा आनसलिक अफिसफोराव जेरावबो मैखोमैनो फालिदों। दाखालि हिमन्त बिस्व शर्माया बुङो जे खौरांगिरिनि मेलाव 2020 मायथाइनि पिइउ फार्स्ट डिभिजनआव पास जानायफोरनो हिनजावसाफोरनो स्कुटि रानदों आरो बेवहाय हिनजावसाफोरनो राननाय हिसाबै हौवासायाबो बाइक मोननांगौ। इनि थाखायनो हिमन्त बिस्व शर्माया फैबाय थानायाव सरकार दायोबा माबा मोनसे खालायनांगोन, बेनि सायाव रायलायनांगोन होननानै बुंदों बिथाङा। स्कुटिजों जेबो जाब्रबथाय जाया, बुलेटजों नाथाय जाब्रबथाय जायो। बुलेट होयोबा साबसिन जागोन ना स्प्लेन्डार होयोबा साबसिन जागोन, बेनि सायाव रायलायनांगोन होननानै बुंदों। सोरबाबा फेल जानाया दाबि खालायदों मोननांगौ आरो सोरबाबा बुंदों फार्स्ट डिभिजन जानाया मोननांगौ आरो सोरबाबा बुंदों थार्ड डिभिजनआ मोननांगौ। बिनि सायाव सावरायलायनायनि सायावसो जासिगोन सोर मोनगोन सोर मोना। जलगाव जिल्लायाव मोनसे ट्राकनि जाब्रबथायाव सा 16 जन जिउ गोमादों आरो साबाया जखम जादों आरो सा 10आ गंसे नखरनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खामानि मावग्राफोरा केरेला आरो राजक'ट जिल्लानिमोन आरो बे जाथाय जानाय जायगाया थिनगावनि थानसालि खाथियावनो जादोंमोन।